दिनै 10 नभेम्बर बर' थुनलाइ आफादनि गा-72 जोनोम सान फोरबो फालिथायनि गोथार सान। 15 नभेम्बराव थान्दै जखनथाइ आरो 10 नभेम्बराव फुंनि समाव फिरफिला बिरहोनाय आरो मुंख्लंफोरनो बिबार बावनानै खुंगा 21थि 3 बोसोरारि जथुमा खुंफुंदों बासुगाव आन्चलिक बर' थुनलाइ आफादा। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बासुगाव सिनियर बेसिक स्कुल गसाइगाव थावनियाव बर' थुनलाइ आफादनि गा-72थि जोनोम सान फोरबो फालिथायजों सोमोन्दो लाखिनानै खुगा लाइसि, खाम्फा आरो गुबुन गुबुन बिजाब बेखेवनानै देग्लायनि 2023 मायथाइयाव मेट्रिक आनजादाव सेथि मासि लानानै उथ्रिसारनाय सा 31 फरायसाफोरनो नेलेश्वर मोसाहारि थुलुंगा बान्था गथायनानै मान बावो। बे हाबाफारियाव मिरु बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारीजों लोगोसे इएम रनजित बसुमतारीनि बाहागो लाफैनायखौबो नुनो मोननाय जादों। अदेबानि ओनसोलनि फरायसुला फरायसुलि, फोरोंगुरु फोरोंगिरि आरो ओनसोलनि सानसुमै बिथांमोनाबो बाहागो लाफैनानै हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामो। आरो बासुगाव आन्चलिक बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारिया हाबाफारिनि सोमोन्दै ओरैबायदि फोरमायो। नोंथांमोनखौ जों नुनो जोबोद गोजोननाय दङ। जेरैबायदि फुलुमनि जोङो प्रग्राम खालामनो सानदोंमोन बासुगाव गुदि बर' थुनलाइ आफाद हिसाबै खोब सेटिसफाइ। दिनै बे गसाइगाव 2 नम्बर आमगुरि सत आमगुरि गामि दरथामजों जोङो मोनसे बानजाय आफाद दानानै बे हाबाफारिखौ खुंनो थाखाय जोङो बिबानजों गथायदों आरो बिथांमोना बे हाबाफारियाव लेहेमिया खालामालासेनो जोंनि लुबैनाय बायदि बे हाबाफारिखौ महर होनायाव नांथाबनानै नांगौ बायदि जोंखौ मदद खालामदों। दासिम जोङो नुबाय थादों बर' बिजोंनि जे जेंना, फरायसालिनि जे जेंना बे दासिमबो जोबनायनि थाखाय नोंथांमोना बर' साहित्य सभानि जानानै बेखौ दिनै आङो प्राइमारि लेभेलनि सासे दैदेनगिरि जानानै आङो जिल्ला लेभेलनि मिरु लेभेलनि बिबानगिरिफोरनि खर' बारनानै आं बाथ्रा बुंनो लुबैया। हयथ' दिनैनि बे 72थि बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान फालिथाय बे फालिथायनि गेजेरजों निस्सय बबेबा नङा बबेबा ओनसोलाव खुंनाय बे हाबाफारिनि गेजेरजों बेखौ नोंथांमोना मिथिनो मोनगोन। दिनै मा हाबाफारिखौ लानानै दिनै बे हाबाफारिखौ खालामनाय जादों? दिनै जोंना फुंनिफ्रायनो फिरफिला बिरहोनाय हाबाफारि, मुंख्लं आरो रुंसारि बिथांमोननो बिबार बावनाय हाबाफारि बियो जानानै थांबाय। बेनि उनाव जोङो बरायनाय मोनसे हाबाफारि लादों। थांनाय जिथुनाखि 2023 बे मायथाइयाव गासै जोंनि बासुगाव बेंखनथाइनिफ्राय 31 सा बर' बिजोंजों फरायनानै सेथि मासियाव मेट्रिक उथ्रिसार जानो हादों। आरो मख'बावनांगोन दि बेवहायनो सासे आसामनि गेजेरावनो माने 5थि थाखोआव उथ्रिसारनानै मोजां मोनसे जोंनि बे बासुगावनि मुं लाखिनो हादों। आरो बिथांनो जोङो बे बासुगाव गुदि बर' थुनलाइ आफादनिफ्राय जोंहा बोसोरफ्रोमबो होग्रा मोनसे नलेश्वरी मोसाहारि थुलुंगा बान्था होननाय दङ। दा बेखौबो जोङो बिथां सुशान्त औवारी बिथांनो जों होनो मोनदों। आरो दिनै बिथांनो बानजाय आफादाबो बेबायदि मोजां थाखोआव उथ्रिसार जानो हानायनि थाखाय मोनसे मोजां रांनि बान्था गथायदों। आरो दिनै बेवहाय जिथुनाखि खुंगा 72थि बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान बे जोनोम सान फालिथायाव दिनै जोङो गेवलां मेलनिबो मोनसे हाबाफारि लादों। दा बे गेवलां मेलनि हाबाफारिनि गेजेरजों जों जेन'ब्ला दहाय बरायनाय हाबाफारियाव जोंहा खाम्फा खुगा लाइसि बेखेवनाय हाबाफारि दंमोन, बेबो जानानै थांबाय। खाम्फा खुगा लाइसिखौ जाहा मानाव गेदेर कामिनी कुमार बसुमतारी जाय दासान्दियाव माने दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफादनि लेङाइ आफादगिरि महरै दङ, बिथांनि आखाइजों जों बेखेवखांबाय। आरो बिनि उनाव नै दा गेवलां मेलाव जोंहा गाहाय आलासि हिसाबै खाफाल गोनाङै जोंनिनो बर' थुनलाइ आफादनि मिरुनि गाहाय नेहाथारि सार नीलकान्त गयारी बिथांखौ जोङो मोननो हादों। लोगोसे बे गेवलां मेलनिनो बेखेवगिरि आलासि हिसाबै इएम रनजित बसुमतारी बिथांखौबो जोङो बेखेवगिरि आलासि हिसाबै मोननो हादों। आरो बेवहाय आंनि बेक्तिगतनिफ्राय आं मोनसे मेसेज होफानो लुबैदों जे आंनो सुजुनानै दिहुननाय माने खन्थाइ बिजाब सिमाङा सिमाङै थाथोंसै
बे सिमाङा सिमाङै थाथोंसै खन्थाइ बिजाबखौबो मानाव गेदेर इएम रन्जित बसुमतारीनि आखाइजोंनो बेखेवनाय हाबाफारिया दा जागोन। लोगोसे बेवहाय आङो नोंथांमोननि गेजेरजों बेखौनो बयनिसिमबो आङो फोरमायनो लुबैदों। आङो बे बासुगाव गुदि बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि बिबान लानानै बे एसे गिदिर प्रग्रामनि खामानि मावनाय लोगोसेयै खाम्फा खुगा लाइसि सुजुनायनि दे गाहाय सुजुगिरिनि बिबान बेजों लोगोसेनो आरोबाव गावनि निजेस' लिरनाय खन्थाइ बिजाब सिमाङा सिमाङै थाथोंसै बे खन्थाइखौबो सुजुनानै दिनै जोङो दिनै आङो दिहुननो हादों। बेनि थाखाय आङो जोबोद गोजोननाय दङ। खस्थ'नि गेजेरजों बेफोरखौ महर होनो हाबाय। बे खामानि मावनायाव खस्थ'आव बयबो हेफाजाब होलायनानै नांगौ बायदि बियो महर मोनबाय। दा बेखौ आङो बासुगाव गुदि बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि हिसाबै जोबोद गोजोननाय दं। हेफाजाब होनाय बयनि फरायनो थाखाय नोंथाङा रायजो राजाफोरखौ मा खावलायगोन? फरायसाफोरखौ फरायनो मा खावलायगोन? बेखेवनाय अबस्थायावनो दङ, बेखेव जाथ'वाखै। गेवलां मेलनि गेजेरजों बेखेव जालांगोन। आं आसा खालामदों बे खन्थाइयाव गोबां आयदानि मटिभेसन बाथ्रा लानानै आङो खन्थाइफोरखौ सुजुदों। दा बे खन्थाइनि गेजेरजों जाय बिथांमोना फरायगोन निस्सय फरायगिरिफ्रा मोनसे नङा मोनसे गावनि सोलिनायनि माखासे आखु आसारफोरखौ बेनि गेजेरजों दानानै लानो हागोन। गाव दानानै लानो हानायनि उनाव गुबुनखौबो दानानै होनो हानायनि मोनसे थुलुंगा मोनगोन। आं बेखौ मिजिंथिदों। नाथाय जोंनि बर' समाजाव बिजाब फरायग्रा, बिजाब लिरनाय, बिजाब फरायनायखौ खोब खमायलांनायखौ जों नुनो मोन्दों। दा बेनि बेलायाव मा बुंगोन? बेथ' नंखाय बाथ्रा नङा। गुबैयै बे जोंनि आखुआ बर' जाथिनि गेजेराव लासै लासै दोरोदलांगासिनो दङ। दा गुबैयै बेखौ बुंनो थाङोब्ला गोजौनिफ्राय गाहायसिमाव बे लांदां जानानै दङ। दा जों नुनो मोनो नंगौ गोबां समाव गोबां लिरगिरिफ्रा गोबां बिजाब बहनो सोरजियो। दा बेफोरखौ नांगौबायदि अनसायनाय मोनियाव बिथांमोना गोदानै बिजाब सुजुबावनायनि खुनु थुलुंगा फैया। बे खार'नाव जोंनाव थुनलाइनि बाख्रिया एसेब्लाबो आबुं जाया बे अबस्थायाव दङ। दा बेखायनो आं सानो फरायगिरि बयनिबो सायाव आं खावलायनो लुबैयो दिनै ससियेल मिडिया मबाइलनि माखासे लिरबिदांफोरजोंनो गजबनानै थायालासेनो बेनिफ्राय साबसिनै आबुङै जे बिजाब महरै जायफोर सुजुनाय बेयाव साबसिनै मिथिनो मोनो, साबसिनै मोनदांनो मोनो आरो साबसिनै बेखौ गुवार थाखोआव मिथिनो हायो। दा बेफोरखौ फरायोब्ला बे बर' जाथियावनो साबसिन मोनसे मोजां फैगोन होननानै आं सानो आरो।